आं गोबां रंजानाय मोन्दों बे गुजिदुथि जि लाइमोन युथ केम्प बेयाव फैनानैहाय आरो बेखे जि इसोरनि बाथ्राजों सावरायज्लायनो खाबु मोन्दों आरो बेखे जों जे गावनि गोसोखौ इसोरनो होनांगौ जेब्ला जों गावनि गोसो इसोरनो होयो अब्ला जोंनियावहा सान्थि रंजानाय जोंनि गेजेरावहाय गोजोननाय बे थाफ्लायो नाथाय जेब्ला जों गोसोखौ होनाय नङा अब्ला जों गावनि गोसो बादि सोलियोब्ला जों गुबुनजोंहाय एना एनि जालायनाय बिदि हाबाफारिफ्रा जाफुङो ओंखायनो इसोरनो जेब्ला गोसोखौ गथायगोन अब्ला जोंनि गेजेराव गोजोननाय रंजानाय आरो बेखौनो लानानै दिनै जोङो बे गुजिदुथि जि बोसोरारि युथ केम्प बेवहाय जोङो सावरायदों आरो आं आसा खालामदों बे इसोरनि बाथ्राया जों लाइमोनफोरनि जिउआवहाय गोबां खामानि मावगोन आरो बिदि गोजोननाय रंजानाया फैगोन बेखे जोंनि जिउआरि जिउ आत्मिक जिबननि थाखाय जोङो इसोरा जोंखौ दाबाय सृष्टि खालामबाय जों इसोरनिखा आरो बेखायनो इसोरा जोंखौ नागिरो ओंखायनो जोंनि गोसोखौबो बे बेलेग इसोरा नागिरो ओंखायनो जों इसोरनो होनाया बे गोनांथिथार बेखौ जों फोरोंनाय जादों आङो देग्लायनि बे 2023 मायथाइनि जेनाखि 66थि जोंनि लाइमोनफोरनि जथुमा बे जथुमानि गेजेरजों बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो आं इच्छा जादों जोङो बे एनुवेल युथ केम्पखौ खालामनायनि मोनसे उद्देश्य दङ जाय जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफ्रा एबा जोंनि लाइमोनफ्रा गोबां बिसयावहाय उनस्लदनानै थादों जेरैहाय बिसोरो फरायनायफ्राव दावगानो हायाखै मोजां सोलोंथाइ बिसोर लानो हायाखै आरो गुबुन गुबुन बिथिङावहाय बिसोर जौगानो हायाखै जोङो बेफोरखौ माबोरै जों जौगाहोनो हानो जोङो बेफोरखौ जोङो लानानै जोङो इसोरनि रावनि जुगिदि जोङो शिक्षा होनायनि गेजेरजों थांनानै थानायनि जेनाखि राहा लामा जोङो बेखौ बिसोरनो जोङो खोन्थानानै जोङो होयो आरो बिनि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोनफ्रा जौगानो हादों जिउआव मोदोमाव आरो थांखि होसोनायाव जौगानो हानायखौ जोङो नुनो मोनबोबाय थादों बर' बेप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सियेसन BBCनि दैदेननायाव बा बानजायनायाव बर' बेप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सियेसननि मोनसे दालाय इयुथ बा जोहोलाव हानजानि जा दिनै 66थि बोसोरारि जथुमा बे 66थि बोसोरारि जथुमानि गेजेरजों 3 लाख बर' ख्रिस्टियान थानाय जोंनि बे BTR सिंनि बर' रायजो राजाफ्राबो बा बर' ख्रिस्टियानफ्राबो बर'नि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि सिबिनायाव जेब्लायबो आखा फाखा बेखौ थांनाय 66 बोसोर जोङो बाहागो लाफैनानै फोरमान मोनबोगासिनो दङ जानो हागौ आंनि बैसोआ 60 बोसोरनि बारा 60 बोसोरसिम थाङाखै अब्लाबो जेसेबांसिम आं जिउ खांनाय गोसोखांनाय सम बे समसिमनि गेजेरजों बर' थुनलाइ सिबिनायाव बर' हारिमु सिबिनायाव बर' राव आसारखान्थि सिबिनायाव बर' ख्रिस्टियानफ्राबो जे मालाबाबो गेजेर नङा मालाबाबो उन जानानै थायाखै बेखौ जोङो दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजोंबो मिथिनो मोनो बा हायो नैबे मोनसे जोंनि फोरमान जिउ दिङा होननाय 27थि बिसान 27 इस्यु बे 27थि बिसाननि गेजेरजों बर' ख्रिस्टियानफ्रा BTRआव थानानै बर'नि थुनलाइ राव आरो बर'नि हारिमुखौ माबायदि बेरखांहोदों बे 27थि बिसान जिउ दिङा मेगाजिननि बोसोरारि मेगाजिननि गेजेरजों एनुवेल कनफारेन्सनि गेजेरजों जा मेगाजिन बहनो लाइसि बहनो बे लाइसिनि गेजेरजोंनो जों फोरमान होनो हायो बिनिखायनो जोंनि आजै आजौनिफ्रायनो फ्राय जोङो जुदि बर' ख्रिस्टियानफोरनि हिस्ट्रिखौ नायोब्ला 1838 most probably if I am not wrong बेनिफ्राय जों जुदि नोजोर बोयोब्ला जोङो नुनो मोनगोन बेवहाय बेंगल पार्टनि जा बर'फोर आरो आनडिभाइडेड गवालपारा जिल्लानि जा बर'फोर इनक्लुडिं बै समनि जोंनि जा आपार आसामनि बर'फोरनि जा थुनलाइ सिबिनाय बेवहाय जों जुदि एडवार्ड गेटमोननि समनि जा बर' समाजनि गेजेरावहाय ख्रिस्टियान धोरोम फोसावनाय बेफोरखौ नायोब्ला बर'फ्राबो जे सोरनिबा नासयनाय सोरनिबा गादबनाय सोरनिबा सोबख'नायनिफ्राय बर' हारि आरो बर' हारिमुखौ बासायबोनायाव बर' ख्रिस्टियानफ्राबो मैखोम माने बिहोमा दङ
बेखौ जोङो मोनथिनो मोनो।